सोमजिबोनाय जेंना दिनै बेखौ 2-3 बोसोराव हाया नाथाय दानि इउपिपिएल गभर्नमेन्टआ मोनसे परिकल्पना लागासिनो दङ आरो आसाम गभर्नमेन्टजोंबो रायलायगासिनो दं अलरेडि 10टा कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ बिनि सिलेक्शन प्रसेसआ जाबाय थादों जों 99 नि इलिगेल एपइन्टमेन्टखौ लिगेल खालामना होबाय आरो बिदिनो दा टेटनि एपइन्टमेन्ट जालांबाय थादों दा बिदिनो जायफ्रानाखि प्रभिन्सियेलाइज जायाखै बे स्कुलफोरानि किन्तु कन्डिशना फुलफिल जानांगोन स्कुलनि नामाव स्कुल जाबानो जाया आरो दिनैनि दिनाव हाई स्कुल एमइ स्कुल खुलिनायखौ बन्द खालामनांगौ आं खावलायगोन कलेजआ मोनफा मोननै जायगायाव नांबावो खारन सोरबा साख्रि गैया होननानै साख्रि होनो होननानै स्कुल खुलिनायजोंबो दानि जुगाव जाला खारन मोनसे स्कुलाव 10-12 जन स्टुडेन्ट थायोबा बे स्कुल जानो हाया खारन दा मोनसे कर्परेट मोनसे कनसेप्टफोराव आजिखालि स्कुलफोरखौ सालायनाय जायो गावनो गाव इनकाम जेनेरेशनबो जानांगौ थ' स्टुडेन्ट एनरलमेन्टआ गैयाबा वेलफेयार कनसेप्टजों स्कुलफोरखौ गभर्नमेन्टआल' फान्डिं खालामनानै सालायबाय थानो हाया थ' ओंखायनो दिल्ली मडेलफ्रा बिदिनो खामानि जागासिनो दं गभर्नमेन्ट स्कुल मोजां जागोन जि दं मोजां जागोन नाथाय गभर्नमेन्ट स्कुला बांबाय थायोबा किन्तु गभर्नमेन्ट स्कुला मोजां जानाय नङा थ' जै दिन मोनसे सम फैनो हागौ 5 बोसोरसोनि गेजेराव आसामावबो गभर्नमेन्ट स्कुला बिराद मोजां जागोन थ' बिदि जायोबा प्राइभेट स्कुला थैलांगोन खारन प्राइभेट स्कुला मानो जाखाङामोन मानो प्राइभेट स्कुल खुलिया मानसिफ्रालाय थ' खुलिनायनि खारनाव गभर्नमेन्ट स्कुलनि एडुकेशननि जे रिजाल्टफ्रा मोजां जायाखै आरो स्कुलफ्रा थैलांनो हमदोंमोन दा बे स्कुलफ्रा जुदि मोजां जाबायब्ला प्राइभेट स्कुलफ्रा थैलांगोन थ' इभेन जों दा गभर्नमेन्ट स्कुलाव इंलिसखौ जोबोद गुरुत्व होगासिनो दङ थ' ओंखायनो इडुकेशना बेयो मोनसे प्राइमारि इस्यु आरो प्रिन्सिपाल इस्यु बेखौ इगनर खालामनानै मोनसे गभर्नमेन्टआ थांनो हाया बिनि जेंनाफोरखौ सुस्रांलांनायनि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन